थाव सोनो नागिरदों आरोना लोगोफोर बेयावहाय अखायानो नागारनो रोङासै एकदमबारे हागासिनो दङ मोनबाय लोगोफोर आंना जाबाय गोरलै होनो बेखौ गोरलै जासुला रिएक्सन होआसै मानो गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर दायो दुगैखां लोबखां देलायनानै रेडि नानियाबो रेडि न' थाला मारिजोब्बाय ओमफ्राय दायो जोङो स्कुलाव थांनो ओंखारलायबाय आरोना दिनैबो दख'ना गानबाय आङो बोथोरा बांद्राय गरमबो नङा बांद्राय थान्दाबो नङा आरोना लोगोफोर ओमफ्राय मैयानि फुरि जानाया मैया सानसे उदैया एकदम माने गुरगार ओमफ्राय दानानै एकदम बोरैबा लोमजानो ओंखारलायनाय मोनथारदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैबो दहाय मर्निं बिराद लोमजानो ओंखारनाय मोनथारदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दुगैनानै एसे स्रां मोनबाय दायो ओमफ्राय स्कुलाव थांसिगोन आरोना जोङो ओमफ्राय जायफोर चेनेलाव गोदान बेफोर अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होदो बिदिब्ला थौबाय थादो लोगोफोर दिनैनि ब्लगखौबो मर्निं स्टार्ट खालामबाय ओमफ्राय बेनोसै लोगोफोर गाज्रि मोननाङा आङो माने डेलि रुटिन आंना माने डेलि स्कुल थांनांगौ फैनांगौ संनांगौ दस्रा खामानि मावनो बेनोसै आरोना दा बर्थमान ओमफ्रायो नायनोसै मा जायो दिनैबो मा देखायनो हायो मा देखायनो हाया नोंथांमोनजों आं मा शेयार खालामलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला थौबाय थादो आरोना लोगोफोर मोनफैबाय नै जोङो शिलं स्कुल जाबे हे थाङोनो ओइ थ'थ'आ थाङोनो नायस'नाखै बेखौ थ'थ' लाबाय दायो जोङो थांगासिनो दङ आसिबां गाबो जाखो थ'थ'आलाय दायो थांगासिनो दङ जों ओमफ्राय थ'थ'आ ओरैबायदि गाबोना खिथिजाय मा जिनिस गाबाथाय मिथिया ओमफ्राय जों थांबाय थाग्रायाबो दंमोन आं नायस'नासो बेखौ लानानै फैग्रोबाय आरोना ओमफ्राय थांबाय थाग्राजों थांबा मोजां मोनो एकदम मोखांनिफ्रायनो मोनबोबाय नालाय ओमफ्राय बेखायनो लानानै फैफ्लांगारबाय आरो लासैनो थांगारनोसै लोगोफोर बेयाव ना सारदों दा मेचिनजों दै सारदों ना सारदों ना सारदों मालाय बेयावहाय माबे अबेयाव ना सारदों मालाय हनै ना मानो सासे ना नायदोंमोन बे दा फैफिनबानो जाबाय थांदो दे मानसि गैयाबा फै दे बेग दोननानै खोनाबाय मानसि दंना गैयाथाय रुमावहाय थिनहरबाय आं 2 hours later ना हमदोंमोनलाय दाबो रानाखै ना हमनाया स्कुल गफिनबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि बार बारदों अखा हागोन बोथोरानो बोरैबा जादों आरोना न'आव सफैफिनबाय आरोना लोगोफोर स्कुल गबाय ओरैबायदि गरम ओमफ्राय नानि मोना स्कुलावहाय माबा टिचार्स डेनि फैसा खांलायलायदों आरोना होबोबाय बेखौबो सेमोनबो खांखादोंमोन एबारबो माने दा एडभान्स खांग्रोखाजोब्बाय आरोना प्रग्राम दङना प्रग्राम जायोना एबारबा आरो मा जानो होयो मिथिलालाय आरोना लोगोफोर सिगांथ' पुलिस जादोंमोन नानिया एबारबा मा जानो होयो ना होआ मिथिथ'ला ड्रेस गाननानै लागासो संनोसै आरोना जेबो आङो मैगं सैगं लाबोथ'वासै ओरैनो बेदरल' लानानै फैबाय आं बेखौनो संनानै होनोसै ओमफ्राय गाबोनफोर लाबोनोसै आरोना दालि संबाय नै ओंखामा एकदम गोदौफावनानै नै गजोब्बाय गेसजोंनो माबाजों कुकारजोंनो गजोबनानै नै बिदि माबाजोब्बाय बोरै एक्सुनि बेदर दरनै दरथाम रुदां लाइनानो गैया आरोना लोगोफोर दहायनिफ्रायनो गैया दहाय दसे फैदोंमोन आं फैग्रोमोनाथ' लाइन गैखाया ओमफ्राय दसे फैदोंमोन आरोना ओमफ्राय आरो थांफिनलायबाय ओमफ्राय दा फैनानै आरो थांफिनबाय आरोना थांलाय फैलाय जागासिनो ओमफ्राय थांबाय एकदम नोगोर गोबाव थाहैखायो आरोना मा जादोंथाय मिन्थिया लोगोफोर ओमफ्राय
जेबोथ' गैया आङो माने जेबो लानानै फैयासै जिखुनु जाया बेदरल' 100 थाखानि लानानैहाय न'आव मैथा दोंनै दोंथाम दंमोन बेजों संसे दालि जहल संबाय ओमफ्राय गेसआबो जोबसिगोन आंना आरोना अर्डार खालामदोंमोन बाट होफैनोनो सोलाबालायनो गाबोनबो होफैनांगौ जुदि बायसान्स जोबो एकदम बुंनांला आरोना बनबो गैखाला आरो दङ मोननै मोनथाम खिन्थु बे थोनाय नङाना ओमफ्राय आरो स्कुलाव थांनाय हास्लाबा मर्निंआवबो फैनानैबो गरमजों जाबजों एकदमबारे मा होनबावनो आरोना लोगोफोर ओरैबायदि हालोद खाराब जाखायोना गरमावहाय हांसो हांसो थांलाय फैलायनो बोरायनाबो गारिया मोजां नङाना जे दोनलांबाय थानो थांबाय थानो माने स्टार्ट जायो जानाया ओमफ्राय ओरैबायदि थाव जायो आरोना माने मिनिमाम गारियाव 100 थाखानि थाव थाबासो स्टार्ट जाखायो आरोना ओमफ्राय बिनिफ्राय आरो सालायनो थाखाय एक्सट्रा सोदेरनांगौ जायो आरो माने बै बानायनाय समावहाय टिंकि वास खालामदोंमोन ना खेनसे बे समावहाय मारै खालामना होखो मेकारा मिन्थिला आरोना थावा ओरैबायदि जायो ओमफ्राय सोर इसिबां फैसा गारबाय थानो आरोना फैसानिबो बिराद प्रब्लेम जानानै दङ दासान्दि न'आवहाय ओमफ्राय माने थोआ जायो आरोना बेखायनो आं खरसाफोरखौबो लाबासै आङो जादों जेबो गैला आरोना आलु सालु दालि सालि जेबो गैखालामोन दालिल' आङो न' खाथियाव लायनानैहाय बेदरल' लाबोनानै संफैबाय आरोना ओमफ्राय एसे जिखुनु जानो आन्था लाबोनानै माबानोसै आरो सामफ्रामबो नै दानि बाजारावहाय बायनानै जानोनो हाला आरोना लोगोफोर नोङो आलुबाबो 35 थाखा 40 थाखा केजि आरो पियासाथ' 50 थाखा केजि जाबाय आरोना ओमफ्राय ओरैनो अना बाजाराव बायोबाथ' दामा बांसिन लाबावो आरो मानोना जेबो बायनानै जानो हाला आरोना लोगोफोर स' संनानै लाग्रोसै लोगोफोर बेदर 100 थाखा लाबोदों बेखौनो मोनासिम जागोन आरोना दालि जहल गावसोर आंथ' दालिखौ जाया जिखुनु आङो दा बाथोन बुथोनफोर माबा बानलु बाथोनफोर देरलाबायनानै जानोसै आरोना आंना जेरैबो सोलियो आरोना आंना लोगोफोर आं खालि हासबेन्डआ जायो बेबो जानाया बेसेरा खिन्थु ओंख्रिफोरखौ जायाबाबो सोमजानानै जाबावो आरोना बे जानो नागिरा ना ओंख्रिफोरखौ बेनि थाखायनो ओमफ्राय नानियाबो बेदर जानो होनगासिनो दं दाउ बेदर जानो होनबाय थादोंमोन ओमफ्राय दाउ लकेलाथ' बेसेबां केजि थायो दा मिन्थिया आरोना आं लाबासै ओमफ्राय बयलारखौबो बालायलाङो ओंखायनो अमाखौनो लानानै फैबाय आरोना लोगोफोर संनानै लाग्रोनोसै अमाखौ होसनबाय आङो लोगोफोर थावा एसे बारा खांद्रायबायहाय गेसा सुनांसिगोन नै नायै जालालाय दालिबो गोदौफावबाय ओंखामनि माबाबो गोलैबाय बेखिनियाबो जाबाय नै लोगोफोर अमाया आंना दै होनानै एसे राननो नांबावगौ मालाया माबायदि जायो आंहा बिदिनो जायोहाय लोगोफोर जादलाबायो संलालाबायनानै सानै साथामल'लाय एसे दै राननो नांबावगौ संबावनोसै दासुलाया बिनानावनि खाजाखौ गोरलै होनो बेखौ गोरलै दासुला रिएक्सन होआसै मानोथो रिक्सा फिसायो सि खननांगौ आंहा बाइक सायाव जोबसिया अखा थाइफ्लेनानै जुथुमना दोनफैनाया होदो खमसे खमथ' खोख्लैनानैसो होबाय बेबा मा जालायलाया सानजोंबा नै मोनबाय लोगोफोर आंना जाबाय टेस्टि मोनखांगबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय गेसआबो जोबसिगोन आंना मोनामगासिनो दङ खुनु गेरेन्थि गैला ओमफ्राय गेसआनो मा होनबावनो लायनो ना लाया सानबाय आं ओमफ्राय दा लायबाबो ओरैनो 100 थाखा थांखायो आरोना लायनायावनो ओमफ्राय नों हम डिलिभारि खालामबा नोङो थांनांला जाहैबाय बिसोर एक्सट्रा एसे चार्ज लायो खिन्थु खमसिन लायो आरोना अखाबो हासिगोन दहाय एसे गोरलै थाइफ्रिबाय सिया थिखोनानै हाखु दाखु ओंखाम ओंख्रि संफैयोमोन आङो बाइक सायाव जमा दोनजोब्बाय आरोना दा खननोसै बिराद बार बारदों आरो बोथोराबो सानैजों नांलायलायनाय बुलायलायनाय दहायनिफ्रायनो मा जालों बिदा बिनानाव नांलायलायबाय थायो बुलायलायबाय थायो आरोना गाबलायखांबाय दहायसो सानैजों स' लोगोफोर ओंखाम जानानै लानोसैबो 12था बारबायानो टाइमा फैयै सङै खावैनो 12:31 जाबाय आरोना 12:30 1 मिनिट बारा स' लोगोफोर जानानै लाग्रोसै आरोना नालेंखर मोनजासिगोन जोंहा ओमफ्राय आंसो हाननानै लायदों खस्थ'नो नंखायखौनो दासो मावफ्लादों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आङो नालेंखर बिदै लखबनो थाखाय रेडि बेखौ लानानै सनालि सोर हाना दोन नालेंखर फिथाइखौ दादाया हानदोंखाय जागोन दा अलसिया गादासो नै सनालिया गाग्लिजोब्बाय नोंनि सनाया खोख्लैनानै
नोंसोर नाम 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 खिथालिलायसो माथो नोंसोरलाय लोगोफोर दायो जोङो अखा हाबाय थानायावनो मोनसे माने खामानि जानानै फैबाय आरोना बेयाव आङो हासबेन्डजोंहाय फैफाबाय ओमफ्राय ओरैनो दसे भिडिअ बानायलांनोसै होननानै अखा हाबाबो आंनाथ' मबाइल गैया नानैनो होबोनांबाय मबाइलखौ ओमफ्राय आं बोरायनि मबाइलजोंसो भिडिअ बानायदों आरोना आंना बिदि अखायाव मबाइला भिडिअ बानायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय हासबेन्डनिजोंहाय बिन्दास बानायबाय आरोना दायो लोगोफोर अखाया फ्रिबाबो एसे दांग्रा सिस्टेम हादों नालाय ओरैबायदि मेगनाव नांबाथाय सायो आरोना लोगोफोर गावनो हेलमेटखौ बेखायनो आङो ख्लोब खाख्लोबनानैहाय थाबाय आरोना ओमफ्राय ओरैजाय एसे खमिलांबायमोन अखाया मानो होनबा हरैजाय हायाखै आरोना जोंनिथिंसो बांसिन हादों अखा नागारनाय नंला बिनि दायो लोगोफोर बाइकनोबो एसे ओंखाम जाहोनानै लानोसै होननानै नैबे दैफ्राव हाबफैनाय जाबाय आरोना अखायालाय ओरैबो एसे खोमसि जागोन एसेल' बारा नङा आरोना मालायनो दाख्लैयो माबानि मा होनोमोनलाय एकदम साजायफबनानै दोननायखौनो बोखाराखै आरोना दाबो इन्डिपेन्डेन्स डेनिखौनो थाव सोनो नागिरदों आरोना लोगोफोर बेयावहाय ओमफ्राय अखायानो नागारनो रोङासै एकदमबारे हागासिनो दङ थाव सोनानै थांगासिनो ओमफ्राय नैबेयो बारजोंहाय रिंकदा फैदा जाबाय थायो रिंकदानो बांद्राय मोजां नङा एसेबांबो गुवार बाइक दङ माने माबा गैयाना सेन गैयाना बेनि थाखायनो आरोना बारजोंहाय बेनो बिदि हंला जाबाय थायो आरोना एसे फ्रि दङना अखायाबो बांद्राय हायाखै नालाय आं दा दसे थाव सोनानै लाग्रोनि लोगोफोर थाव सोनानै दायो थाव सोखांनानै थांगासिनो दं जोङो मा? अखा गैया अखानो हागासिनो दङ अखा गैयानो अखा हागासिनो दं आरोना लोगोफोर दासिमबो फ्रिनो ओमफ्रायो एसे दांग्रा सिस्टेम ना मेगनाव गोलैबाथाय बिराद सायो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बिदिनो ओरैनो खेलायलांबाय थाबाय आरोना भिडिअआवहाय बानायनो बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर अखायानो गैया नै ओरैजाय I love Assam दायो न'आव सफैफिनबाय लोगोफोर हरैजाय अखा गैया ओमफ्राय ओरैजाय अखा हागासिनो दं आरो दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट भ्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ